Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर नै थांनो ओंखारलायबाय आरो ना माने थाङा सानबाबो उफाय गैया लोगोफोर फिसालाया एकदम खेंखायगासिनो दङ माने एग्जाम जोबनायनिफ्राय जेरावबो थांनायबो जायाखै नालाय आरो नै स्कुलाबो स्टार्ट जाफिनसिगोनलाय आरो ओमफ्राय दा बेखायनो माने दसे बिमायंनिसिम दोननानै फैनोसै आरो ना माने साननैसो दसे फ्रि लाहैथोंसै गाव थांनो होनबाय थानायखाय माने बिमायंखौ लेंहरदोंमोन आरो ना आङो बिमायं हिन्जावखौ ओमफ्राय गैया फैनाय जायासै ओमफ्राय दा जोङो थांनो रेडि जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअ आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना नायदोलाय आरो ना आरो जायफोर नायनो गोसो गैया दा नाय ना मा होनो अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो ना लोगोफोर दरजा गासिबो माने रेडि खालामजोब्बाय माने फांजोब्बाय आरो ना ओमफ्राय दै कारेन्ट गासिखौबो माने आङो नायजोबखाबाय आरो ना लोगोफोर नायजोब्बाय गासिखौबो ओमफ्राय दा थांसै आरो ना लोगोफोर ओरै रेडि जानानै दं 11टा जालायबायहाय लोगोफोर एकदम गरम ओमफ्राय बोथोरा सानथाम थानो मोनगोन खुनुरुखुम थुदो सानथामखौनो थानो मोनो रंजा आरो ल'नो हाबा गारिया नाहरखा फैदोंना फैयाखै बिराद सान्दुं फैलायबाय नै गारि गेटलेजों फैबाय थाबनो सफैबाय आरो ना मोजाङानो जाबायहाय मोजां जादोंथ' मोजांसो मोनदों आं गासिफोरनि मोनजोबो ने आंहा ब्लग लानोसै ओमफ्राय लोगोफोर जोंहा फैनानै सापागुरियाव मोनफैबाय मेन सापागुरियाव आरो ना लोगोफोर ओमफ्राय बेबो जा बिनानावनि दखान आरो ना दखाना गोदान बिनानावा नैलाय जि मैला जाबनाय एकदम मैथासार लोगोफोर दखानि जाबाय नालाय लोगोफोर बायदि मोजां मोनगोन आरो ना माबायदि नांगौ नै आं मोनसे बुंख'नानै देखायबावनोसैसो गार्लफोरनि ना सिख्लाफोरनिबो मोनो ओमफ्राय हिन्जावसाफोरनिबो मोनो आरो ना आङो हाबनाय लोगो बिराद मोजां मोनखादों आरो लोगोफोर गासिबो मोनजोबगोन आरो ना ओइ नै गोजौआव नुदोंना आरो मोजां डिजाइन गोजा आरो ना लोगोफोर ड्रेसफ्रा नै गावबा गाव हिन्जावफोरनो गिफ्ट होनोबा बिराद मोजां दं आरो ना नायदो नै लोगोफोर ओरैबायदि मोजां दं नाइट ड्रेस आरो ना बियो मा ड्रेस ओंखारो आजिखालि आरो ना ओरैबायदि दङ ओमफ्राय आं सोनानै दोनजोबबाय माखासेखौ दहायसो खननानै मैयासो आं भिडिअ खालामदोंमोन नालाय ओमफ्राय दा सोनानै दोनजोबबाय आङो माने बरनबा देखायनोसै बिबा देखायनोसै होननानै ओमफ्राय जाब्बाय थानोबो हायाना बिराद खस्थ' माल जाबनांगौआ नायनो लोगोफोर नै जाबनांगौआ नै बिथांजोआ जे बुंदों ओमफ्राय नोंमारगौबो आरो ना नै ओमफ्राय बेफोरखौ एसे नायथोंसै होननानै बाव दोननाय जाबाय आरो ना बोला नायनानै फसायो लाबानो जागोन एकदम बे सिख्लाफोरनि टप उन्दैफोरनिबो आरो ना हिन्जावसाफोरनि मोनजोबो मोजां आरो गासिबो डिजाइना ओमफ्राय दखाना गोदानब्लाबो गिदिर आरो ना लोगोफोर सना हटेलनि अपोजिटआव आरो सना हटेलनि अपोजिट ओमफ्राय दख'ना दखान खाथियाव दख'ना दखान खाथि आरो ना बिथांजोआनो खोन्थाखासिगोन मा मोनो मा मोना ब्लाउसफोर मोनो डिजाइन ब्लाउस र' आं एसे देखायसै ब्लाउसखौ ब्लाउसआ मोखाङाव दंखायो खोन्थादो आंहाथ' लुगैजोब्बायसो सिख्ला मोनबा लांसिगौमोन आरो ना आङो एसे नायदो नै ब्लाउसफ्रा नै बिदि ओमफ्राय बांद्राय लाबोथ'वाखै आङो माने आखाइ हाबा दासान्दि बांद्राय सोलियाखै गोलोम बोथोरफ्रा फैथारबासो सोलिगोन आरो मोजां जाय नुहुरो ओरैबायदि फसायो ब्लाउसफोरखौ मोजांथारलाय लुगैजोब्बाय आंथ' आयै नैबे कालाराथ' मोजांबावसो नै अन्थाव माने आं फसायनानै लाबोजोबनाय गासिबो बुस्थुखौनो किउट आरो बिराद ओमफ्राय बे ड्रेसआथ' आंनि हासबेन्डआ गावनो अनलाइनाव नायै बिहरजोबनाय मोजां गोजा आरो ना नायदो नै नोंथांमोना खिथागासिनो आरो ना बिथांजोआ वाव जि मोजां ओमफ्राय बांद्राय माबा गैथ'वा लायनांगौसो आरो ना ओमफ्राय दा हारसिंबो नालाय थांनो माबायाखै नालाय बेखिनियानो आरो ब्लाउसआ लांफैनो हागोन नै नोंथांमोना ओमफ्राय जायफोर बङाइनि सापागुरिनि नोंथांमोनाबो बाजारफोर लांनो माबा खरसाफोर खालामनो फैयोब्ला मार्केट खालामनो फैयोब्ला माने बिथांजोनि दखानाव हाब ओमफ्राय मोजां नै ब्लाउसफ्रा आरो ना लोगोफोर बिराद मोजां किउट थार आरो ना जि साइज नुदों आरो
ओमफ्राय आंबो नायनोसै माने नायथाव बुस्थु दंखायो नालाय ओमफ्राय आरो बेनि अनगायैबो दंखायो आरोना गासिबो माने देलायग्रा दङ ओमफ्राय नै ओरै सेन्देलफोरबो दङ आरोना नै सेन्देल्सफोरबो दङ ओरैजाय ओमफ्राय नै दखाना गिदिरानो आरोना माने आङो खोनानायनिफ्रायनो दखान अपेनिं खालामनायनिफ्रायनो फैनो लुबैखानाय आरोना बिनि दखानाव ओमफ्राय दिनै थाङै थुङै फिसालाखौ दोनबोनायाव ग्रोब ग्राब आरोना लोगोफोर ओमफ्राय नायनो हागोन नै आसान दं नै रबारफोर दङ आरोना नै ओमफ्राय नायदो मोजां आरोना मानसिजों दखानजों समायफ्लेलायथारदों लोगोफोर ओमफ्राय एसे हामदों आरोना एसे हामदों नै खिन्थागासिनो दङ आसानफोराबो नै आरोना माने गाव फसायनाय लाबोजोबदों आरोना मोजां ओमफ्राय नुबानो फसायखागोन आरो फसायियानो जाखानाय नंखाया ओमफ्राय नायदो नै सनाया आरोना खिराफोरा नै मोजां आरो मणिपुरिबो दङ नै बेलाय बेफोराव आरोना मोजां मणिपुरि गोजा आरो बेयो सना एरि गासिबो थ' लांफै आरोना ओमफ्राय नै फ्रन्ट साइडजों एसे खिन्थानोसै आरोना आङो बेफोरो जि मोजां आरोना गासिबो टप बियो नै पेनफोरखौ लानानै गासिबो माने नैलाय सना हटेल आरोना लोगोफोर नैबे सना हटेलनि अपोजिटआवनो आरोना बिथांजोनि दखानाहाय बयबो फैनो हागोन लांफैनो हागोन लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय बयनिसिमबो